जोंखौ मानो मोना बे नांगाल पार्टि मोननाय जानायनिफ्रायनो जोंखौ मोनाखै जोंखौ मोखांखौनो नाया मोखांखौ नाया जेसेबां होयोमोन फिसाफोरनो टिउसन हरनो जोंना फिसाया नाराबारियाव स्कुल हाबहैयो दैलि हेल' रायजोफोर खुलुमबाय आरोबाव फि थांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि सुंद' बेलासि समनि भिडिअजोंहाय गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय रायजोफोर आं दिनैहाय नोंसोरनो सावरायनो सुंद' भिडिअ लानानै फैनाय जादों ओरैबायदि आसरित भिडिअ दे रायजोफोर जों दिनै सावरायगोन प्रेक्टिकेल बसुमतारीनि सायावनो जोङो दिनैनि समाव सावरायनाय जागोन लोगोसे बिनि उनावहाय जोङो सावरायलायगोन प्रहलाद ब्रह्म बेनि सायावबो जोङो सावरायलायनाय जागोन रायजो राजा नोंथांमोन आरो गर्जन मोसाहारि आदै लोगोसे सेवलि महिलारिखौ लानानै मा बुंदों प्रेक्टिकेल बसुमतारीया बेनि सायाव जों सावरायलायगोन रायजोफोर बेनिनो सिगाङावहाय नोंथांमोना गिबिसिनथारावनो पृथ्वीराज नारायण देव मेसनि भिडिअखौ ससे नायग्रोनो हागोन बेनि उनाव आं बुंलांगोन रायजोफोर गासैबो बर' हारिनि आफादगिरि गासैबो बर' हारिनि राजखान्थिक अराजखान्थिक पलिटिकेल नन पलिटिकेल ससियेल अर्गेनाइजेशननि बिबानगिरिफोरनि आथिङाव आं खुलुमदों खावलायदों दे दिनै समा फैबाय जोंना बिटिसिनि रायजोफोरनि एक्जिस्टेन्सनि थाखाय रुपम रायनि हेंथायै जोंखौ जयैनो फाइट खालामनांगौ नोंथांमोना खोनादों पृथ्वीराज नारायण देव मेस बिथाङा रुपम रयजोंहाय ओरैबायदि नांदों ना नाथाय आंनि नोजोरावहाय सानैबो एखे मिथिबायना रायजोफोर पृथ्वीराज नारायण देव मेसाबो बेनो रुपम रयाबो बेनो बिसोर सानैबो एखे दा सानैनोबो जोङो रावबो बर' जाथिया सापर्ट खालामनो नाङा आं बेखौसो नोंसोरखौहाय बुंगोन रायजोफोर बे समावहाय नोंथांमोना खोनासंदो प्रेक्टिकेल बसुमतारीया मा अजद थिखांदों आदै गर्जननि सायावहाय गर्जन मोसाहारि दाङरिया नों सासे मेट्रिक पासल' मानसि जा फरायदों माखासे इग्न' अपेनाव गोजा मेडाम सेवलि महिलारि इक'नमिक्सआव मास्टार डिग्री खालामनाय रिकगनाइज इउनिभारसिटिनिफ्राय बिदि एजुकेटेड मानसिखौ बिदि जानला मोनला मार्क्सनि बिसयै खिग्रा हासुग्रानि बिसयै माबा फिसायनि हिनजावनि खोथा लानानै बेयाव डिबेट खालामनो फैनो नाङा आरोखि बे इंलिशल' एसे रोंगौ बेखौ बे थिउल'जि फरायनो थांनायाव रोंदों आरो बे थिउल'जि फरायनायावनो बे थिउल'जिनि प्रिन्सिपालनि ना मानिबा सोरनिबा फिसाजोखौनो गोसो थोथाबनानै लाबोदों आरोखि बिनि हिनजावा साइकेल टायार बादि गोसोम आरे प्रेक्टिकेल बाहाय मानो इसिबां खर' सादों मानो इसिबां बाब्राब बायदों रायजो राजा नोंथांमोन नंगौखौ बुंनायनि थाखाय खर'आवहाय मा अर जोंदों नामा प्रेक्टिकेल नोंथाङाथ' माबायदि बुंदोंमोन सिगां इउपिपिएलआव थानाय समाव बेखौथ' रायजो राजाफ्रा हयथ' मिथिगौ आरो जुदि मोनथियाब्ला ससे खोनासंग्रोदो रायजोफोर बेयाव नांगालनि अबस्था गैला माने नांगालना फालबो गबाय बै खुन्दा गोलावाबो गबाय गावखौनो गाव हनुमान सानखो ना माखो नांगालखौ थुख्राखौ गदा बादि फाफ्लियाव लानानै गिदिंगासिनो दा बिदिया खिन्थु अबस्था गैखाला आरोखि आलु जालाबो मा जालाबो ना आलुनि माबा आलि बोजाबावो नामा बे खुन्दा गनाय नांगाला फालबो गैबावलासो माने हनुमानफोर बायदि एखेबारे बे गनद्राय बादि नांगालखौ लानानै फाफ्लियाव गिदिंगासिनो दं आरोखि बिसोरो एबार जै जेनबाय माने बे साहा दखानफ्राव सोरबा साहा लोंनानै मिनिब्लाबो गावसोरखौ रायलायनानै मिनिदों सानसिगोन आरोखि बिसोरो नुबाय दा बेखौनो बुङो गाद्दि लुबैसुला बेफोरबायदिनि खर'आवहाय जेबो नलेज गैया आंलाय माखौथो बुंदों हा मिरगि खाया नांनायफोरबायदि माथ्रि बेमार जानायफोरबायदि बारज्ल'बायग्रा प्रेक्टिकेल बसुमतारी बेबायदिनि खर'आवहाय जेबो नलेज गैया होननानै आं माखौथो बुंनाय फरायदों जानो हागौब्रा मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन फरायदों जानो हागौ नाथाय बियो फैसा नुनाय लोगो लोगो बिनि गोसोआ ओरैब्ला ओरै बेलथायो मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोना खोनाबाय दा इउपिपिएलआव थानाय समाव मा बुंनायमोन दा बिपिएफआव फैनाय समावहाय मा बुंफैखो दा बिपिएफनि सापर्टार्स नोंथांमोनाबो मानसि सायख'नानैहाय बाथ्रा खोनासंनाया मोजां मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन सेवलि महिलारिखौहाय गर्जन मोसाहारि आदैया जे खोथा बुंदों बेयो नंगौ थार बाथ्रा
टयलेट लानानै बिसिना लानानै दुगैग्रा लाफानानै गारि सायावहाय बेरायदों बेथ' नंगौथार बाथ्रा ना जुदि एमएलए जानायनि सिगांनो जुदि सेवलि महिलारि मेडामा बेफोरबायदि रायजो राजाफोरनि टयलेटाव हाबनो गोसो जायाब्ला अब्ला एमएलए जाखांनानैहाय माबायदि बेबहार खालामगोन बेलाय रायजो राजा नोंथांमोनाबो सिन्था खालामदोलाय दा प्रेक्टिकेल बसुमतारिया गर्जन मोसाहारि आदैखौहाय बुंदों बिथाङा मेट्रिक पास होननानैहाय नाथाय प्रेक्टिकेल बसुमतारिया बेसेबां फरायनाय आंबो मिथिया नाथाय गर्जन मोसाहारि आदैया जेसेबांनाखि मेन्टेल बिनि 2 गुन बारा मेन्टेल प्रेक्टिकेल बसुमतारिया मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन गर्जन मोसाहारि आदैजोंहाय प्रेक्टिकेल बायदि मानसिया बाथ्रायावबो आरो साननाय हनायावबो आसुगुर गावगासिबो रुजुजाया माथो फोरमान नांबावगौ रायजो राजा नोंथांमोन प्रेक्टिकेल बसुमतारिनो मा फोरमान नांबावगौ गर्जन आदैनिफ्राय मास्क गाननानै ससियेल मिडियानि गेजेरावहाय जोङो रायजो राजाफोरनि जायगायावहाय सावथालफोरनि गामियाव थांनायखौहाय जोङो बुंदों बिनि सायाव प्रेक्टिकेल बसुमतारिनो माथो फोरमान नांबावगौ बुंदोलाय रायजो राजा नोंथांमोन मा फोरमान नांबावगौ फोरमानाथ' दंखायोना ससियेल मिडियायावनो मास्क गाननाय नांगौब्ला आंबोथ' होगोन ना प्रेक्टिकेल बसुमतारि नोंथां माब्रै नंथारै बाथारि बाथ्रा बुंनानैहाय माब्रै रायजो राजाफोरखौहाय थगायनो हागोन बेखौल' सेस्था खालामोलै नोंसोर बायदि मानसियालाय लाजिसिं सिंनो गावजों गाव गावसिनि गामियावनो गामि साखाथिनि मानसिजोंनो बेफोरबायदि नांज्लाय खमज्लाय थार बाथ्राखौनो बुंदों गर्जन आदैया रायजो राजा नोंथांमोन 30,000 भारा लानानै टयलेट दोनग्रा गारि लाफानानैहाय बेरायनाय बेबायदि मानसिया रायजो राजानि थाखाय मोजां सानगोन नामा साना रायजोफोर माब्लाबाबो साना ओरैनो जों मिथिखागौ हाग्रामा महिलारिनि न'आवहाय उइदाउट पारमिसन रावबो आगान होनो हाया आरो एमएलए जाबावोब्ला बेबायदि मानसिया माब्लाबाबो रायजो राजानि खोथाबो खोनासंनाय नङा आरो रायजो राजाफोरखौबो सिन्था खालामनाय नङा बेखौ जों ओरैनो नुहुरखादों सेवलि मेडामा एमए पास फरायदों जानो हागौ डिग्री कमप्लिट खालामनानैहाय एमए पास खालामदों जानो हागौ नाथाय बिनि गोरबो बिखायाव जे साननाय बियो एकमात्र थाइसे थाइनै फैसा खामायनायनि थाखायल' बे बाथ्राखौहाय ससियेल मिडिया केम्पिंआवनो बिथाङा बुंखादों अब्ला बेखौलाय जों मारै बावनो आरो फारसेथिं बुंदों सप्तायाव खनसेल' रायजो राजाफोरजोंहाय नुजानाय बाथ्रा बेफोर बाथ्राया कि नंखाय नामा रायजो राजा नोंथांमोन बेखायनो प्रेक्टिकेल बायदि मानसिया दिनैनि समाव खर' गाज्रि जाबाय मिथिबायना फैसा लानानैहाय खर' गाज्रि जाबाय दानिया जों सावरायगोनसै रायजो राजा नोंथांमोन प्रहलाद ब्रह्म प्रहलाद ब्रह्मआबो मा बुंदोंमोन बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय बिथाङाबो सेवलि महिलारिनि बाथ्राखौ लानानैनो बुंदों रायजो राजा नोंथांमोन सासे आइजो टयलेट खालामनो थाखाय उसुबिदा येस नंगौ सासे आइजोआ मा होनना बुङो बाहेराव थांनो थाखाय टयलेट खालामनो थाखाय बे उसुबिदा येस नाथाय रायजो राजाफोरनि जायगायावबोथ' टयलेट दङना बबे हादरनि रानिया बेबायदि टयलेट गोनां गारि लानानैहाय सामायन' रायजो राजाफोरनि गामियावहाय बेरायो नोंथांमोनाबो सिन्था खालामदो दानो जुदि टयलेट गोनां गारि लानानै थांखादोंब्ला इयुनावहाय मा लानानै थांगोन बेलाय रायजो राजा नोंथांमोन रायजो राजाखौ मुगैग्रा सेवलि महिलारि बायदिनो रायजो राजाफ्रा बहुत दाहो मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन आरोबाव आङो गाबोननि थाखाय भिडिअ लाबोगासिनो दङ खाम्फा बरगयारि सारनि खोथाखौ लानानै नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय दिनैनि थाखाय आङो बेसेखिनिखौनो लानानै फैदोंमोन जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय नोंथांमोननिसिम गोजोननाय बावहरनाय जाबाय आरो बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि